खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गाहाय रादाबफोरखौ आं बर' निउज नलेज चेनेलनि जानानै फरायलांनो आखायाव लादों। बे रादाबफोरा जाबाय आसामनि फिसा साहा आबादारिफोरा फार्मार्स रेजिस्ट्रि पर्टेलाव मुं थिसननानै सरकारनि गुबुन गुबुन सुबिधाफोरखौ मोननो हासिगोन होननानै गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। आबादारिफोरनो आबादारि सिनायथि बिलाइ फार्मार आइडिस होनाय जागोन जाहाथे सरकारनि बिथांखिनि सुबिधाफोर, राङारि सुबिधा, इन्स्टिट्यूशनल क्रेडिट आरो गुबुन गुबुन सुबिधाफोरखौ मोननो हायो। बे साहा बिफाना दारिमिन बिफान इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनि सिङावनो थाबाय थागोनब्लाबो बे बिथांखिया फिसा साहा आबादारिफोरखौ आबाद बिफान एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि सुबिधाफोरखौ मोननो खाबु होगोन होननानै फोसावनाय नुनो मोन्दों। आसामाव दिनै 28 जुनाव पलिअ हाबाफारिनि गेजेरजों 5 बोसोरसिम बैसोनि गथ'फोरनो पलिअ दौनाय हाबाफारिया जाना थांबाय। दिनैनि उनाव जुन 29 आरो 30 खालारखालि सासेबो गथ'आ पलिअ मोनलोंलालासे जाहाथे थालाङा बेनि थाखाय न' थांनानै दौहैगोन। गोबां अखा हानायनि सांग्रांथि। बोथोर बिगियान बिफाना IMDआ दिनै गोख्रों सांग्रांथि होदों। सा-सानजा भारतनि मौसुमि बारनि गोहोमजों आसाम आरो मेघालयआव गोबांनिफ्राय गोबांसिन अखा हानायनि जाथावना दं। बाक्सा जिल्लानि दिरिंगापुराव नेवथि बर' मुंनि असे बिमायानो फिसाज्लानि जिउ फोजोबदों। 5 बोसोर बैसोनि असे फिसाज्लानि गोदोनाखौ दानस'दों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनाय जादों। बे जाथाया जोबोद दुखुनांथाव, गिख्रंथाव जाथाय, जेराव गावनि बिमानि आखायावनो जिउ खोमानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे दायनिगिरि बिमाया मेलेमारि, देहायारि जेंना साइक'लजिकेल इस्युज जों भुगिना दंखायोमोन आरो मेडिसिन ट्रिटमेन्टबो लादोंमोन। चिरां जिल्लायाव आइ दैमानि उसिफावनायनि जाहोनाव जिल्लानि गंब्रैसो गामियाव लोमसावदों। बे आइ दैमानि बांबोनाय दैया गिख्रंथाव महर लादों, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा जिंगासिदों आरो खाथि खालानि जायगाफोरा रैखाथि थाखानाया मोजां होनना सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। स्पेशल आसाम टेट 2026आ LP आरो UP थाखोफोरनि मख'जानाय राव बिजोंफोर बर', गार', मणिपुरी आरो हामारनि थाखायल' एबा जुनियायै 28 जुन दिनै खुंनाय जाबाय। बे आनजाद जायनि उथ्रिसारनाय क्वालिफाइं नाम्बारा 60%, 150नि मादाव 90 नांगौ। तामुलपुर आरो क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गासै 19 जिल्लायाव एग्जाम सेन्टार खुंफुंनाय जादों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि ट्रेन दालांआ गोबां गेदेर दै देरबुनायनि थाखाय बायबाय होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बेनि थाखाय ट्रेन बन्द जाथ'बाय होनना फोरमायदों। गाहाय मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया काछार पुलिस आरो आसाम राइफल्स हान्जाखौ साबायखर होदों बे बेरेखा बेसादफोर ड्राग्सजों दुथां सुबुंफोरखौ हमनो हानायनि थाखाय, जाय बेसादफोरनि बेसेना 5 करोड़ जानो हागौ होनना सिगां साननाय जादों। मोनसे समाव जोंनि बयजोंबो सिनायजानाय साउथ इन्डिया सावथुननि मुंदांखा एक्टर, आथिखालाव तामिलनाडुनि गाहाय मन्थ्रि बिजयआ CM बिजयआ चेन्नाइनि पालाबाक्कामाव थानाय आदि द्राबिडार वेलफेयार हायार सेकेन्डारि स्कुलनि केम्पासाव उन्दै गथ'साफोरनो गावनि आखाइजों पलिअ दजेंनानै गावनि माखासे हाबाफारिखौ बेखेवना होनायजों जों नुनो मोन्दों आरो बिथाङा रायजो राजाफोरनि गोबां अनसायजानाय नुनो मोनो।